सान्थौ सान्थौ मा खबर? गेलेदों। प्लेइं विथ डास्ट। ओरै नायब्रा नै वा दे दे वा मा खेला होनो बेखौ जे होनो वा। Twins boy playing with dust. बा देरायनायदोब्रा बा दु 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 दु। मोजांलै नोंसिना गेलेनाया। अ खुदै गबायलै फोरमानना। ओइस बा बा दि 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 दि। मा ओंख्रि जानाय? ओमफ्राय मा ओंख्रि जानाय? मा खेला होनो बेखौ? मा खेला होनो? बिबारनि खेला होनो। हा, हेपि बार्थडे खेला। बा हेपि बार्थडे खेला मोजांथ'। हेपि बार्थडे खेला बा बा बा।